घुस लानायनि दायाव फिन सानै सरखारि मावफारिया हमजाबावबाय। डायरेक्टरेट विजिलेंस एंड एंटी करप्शन आसामनि गोख्रों नायबिजिरनायाव सानै सरखारि मावफारिया घुस लानायनि दायाव हमजाबावबाय। हमजानाय सरखारि हाबा मावग्रा सुबुंफोरनि मुङा पंकज साइकिया गगৈ आरो दितिमनि गगৈ। मिथिहोनाय बादिब्ला बे सानै सुबुङा डिब्रुगड़ जिल्लानि DTO हाबा मावोमोन, नाथाय घुस लानायनि दायाव दिनै हमजाबाय। रड टेक्सखौ अफलाइन होनायनि कमप्लेननि थाखाय रां लादोंमोन बे सानै सरखारि मावफारिया। बेखौनो खौरां मोननानै डायरेक्टरेट भिजिलेंस एंड एंटी करप्शन आसामा गोख्रोङै नायबिजिरना बे दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जायो। डायरेक्टरेट विजिलेंस एंड एंटी करप्शन आसामनि गोख्रों नायबिजिरनायाव सानै सरखारि मावफारिया घुस लानायनि दायाव हमजाबावबाय। हमजानाय सरखारि हाबा मावग्रा सुबुंफोरनि मुङा पंकज साइकिया गगৈ आरो दितिमनि गगৈ। मिथिहोनाय बादिब्ला बे सानै सुबुङा डिब्रुगड़ जिल्लानि DTO हाबा मावोमोन, नाथाय घुस लानायनि दायाव दिनै हमजाबाय। रड टेक्सखौ अफलाइन होनायनि कमप्लेननि थाखाय रां लादोंमोन बे सानै सरखारि मावफारिया। बेखौनो खौरां मोननानै डायरेक्टरेट भिजिलेंस एंड एंटी करप्शन आसामा गोख्रोङै नायबिजिरना बे दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जायो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।